10 बोसोरनि फिसाज्ला गोनांखा आइजो आरो 8 बोसोर बैसोनि फिसाज्ला गोनांखा हौवानि गेजेराव गोसो थोलायनायनि गोरा बान्दो। संसारनि खान्थिखौ सिफायनानै संसार नागारनानै गुबुन हौवाजों खारदों आइजोआ आरो लानानै खारदों बिसि गोनांखा हौवाया। चिरां जिल्लानि बिजनी सोनाब लारुगावनि बिरसिं गयारीनि बिसि बिथराय गयारीया सासे फिसा गोनांखा हौवाजों खारखुमा लांदों। थांनाय 19 आगस्टखालि बेलासि समाव दखान फारसे न'निफ्राय ओंखारलांनायनिफ्रायनो न'आव थांफिनाखै बिथराय गयारीया। बिथराय गयारीनि आंगो फिसाया मिथिहोनाय बादिब्ला गुबुन हौवाया लांखुमादों गावनि बिसिखौ। बिसि आरो 8 बोसोर बैसोनि फिसाज्ला गोनांखा बाक्सा जिल्लानि सिमला सा खामारदैसा गामिनि सोमखोर बसुमतारी मुंनि हौवाया लानानै खारदों होनना मिथिहोदों बिथराय गयारीनि आंगो फिसाया। बिथराय गयारीनि आंगो फिसाय आरो जायगानि थागिबिफोरा मिथिहोनाय बादिब्ला थांनाय माखासे दान सिगांनिफ्रायनो गुबुन हौवाजों आन्दायै सोमोन्दो लाबोनायखौ मिथिबोदोंमोन आइजोखौ। नाथाय दिनै आन्दोनि गुबै सल'आ मोगथां फारसे महर लाबाय। आंगो फिसायजों लोगोसे अनजाथाव फिसा हौवा आरो संसार नागारनानै गुबुनजों खारखुमा लांबाय बिथराय गयारीया। गुबुन फारसेथिं सोमखोर बसुमतारीयाबो आंगो बिसि आंगो फिसाज्ला आरो नखर गारनानै गुबुनाव खारखुमा लांबाय। सावगारियाव दिन्थिनाय बिथराय गयारी आरो सोमखोर बसुमतारीखौ बहाबाफोर नुसनोब्ला जानबुं अनजिमा 8472009011 आव फोरमायहरनो खावलायदों नखरनि सुबुंफोरा।